हेलौ एभ्रिवान रायजोफोर फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय जायफ्रा मोजां मोनो भिडिअखौ नायलांनो हागोन आरो नोंथांमोना माबे टपिकनि सायाव दिनैनि भिडिअखौ लानानै फैनाय जादों निस्सय बयबो मिथिनो मोनखादों। बिदिब्ला जागायलांदिनि बारा गोलाव खालामनो सानाखै आरो आङो बारा बुंनोबो सानाखै आरोना। बेबायदि जाथाया गोबांथार जालांबाय तो बेखायनो आङो बारा बुंबाय थानो सानाखै आरो मबाइलाव नुबाय थानो मोनखायो। दाखालि बावै साननैसोनि सिगाङावहाय जोङो मोनसे बेबायदिनो धरना खालामनाय जोङो नुनो मोनदों, हुज्रिख्रावनाय, जेरावनोखि बेबायदिनो माने टि गार्डेन ना सापात बागाननिनो बेबायदि मेनेजार, जेरावनोखि उन्दै गथ' ना तो बांद्राय बैसोनि नङा, बेबायदिनो जोङो मिथिनाय बायदिब्ला 18 बोसोरसोआ जानो हागौ, जियानो हक ना, जोङो बेबायदि मालिस खालामनो होनाय बायदिसिना बेबायदि जोङो खौरांनि गेजेरजों जोङो मिथिनो मोनदों। आसरित बाथ्रा, मा बुंनो दा बुंनानै फोजोबनो हाला। जोंनियाव दा बेबायदि जाथायफोरा ओंखारबोयो आरो बिनि उनावहाय बेवहाय बेबायदिनो न्याय नांगौ, न्यायखौ नागिरदों। दा न्यायखौ मोना जोङो बेखौ जेबो बुंनो हाला, बेखौ सरखारासो मिथियो। दा जियानो हक आरोबाव फिन खेब जोङो बेबायदिनो भिडिअस गोसारबाय थानाय जोङो दा नुनो मोनलायबाय ना। एक्सुवेलि मानसिफोरा रांफोरा बांद्राय जायोब्लाथाय बेबायदि गोजोननो लुबैयोदां। आं बेखौ सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों, थाखा फैसाफ्रा बुरजा जाबा मा खालामनो मा मानो जायोना, बे रांजोंहाय गोजोन हैनो लुबैयो आरोना। सासेजोंथ' जाखाया, सानै साथाम बेबायदिनो मोनोब्ला जेसेबां मोनो एसेबां, माने राजानि आयेन बायदि आरोना। राजाया जायखौ गोसो जायो बेखौनो माने लानो हानाय, बेबायदिसो माने सिरि सिरि स्रोद स्रोद मोनोबा गोजोनबाय थानो लुबैयो आरो। दा माथो बुंबावनो बिनि सायावहाय, बेखौ फोजोबनो हाया। जोंनियावल' नङा दिनै बेबायदि जाथाया गोबांथार जायगाफ्रावनो जेरावबो जायो सिरि सिरि ना। दा मिडिया फैनायखायसो जोङो बेबायदिनो दिनै गोसारनायफोरखौ जोङो नुनानैसो एसे मिथिनो मोनलायबाय। मबाइला गैयामोनब्लाथ' ना बेबायदि आरो गोसारनाय नङामोन जानांगौ, सिगांनि बायदि फिसा फिसा मबाइलफोरा थानायमोनब्ला ना। दा जियानो हक जोङो गोसारनायखौ नुनो मोनदों आरो बे जाथाया माबेनि मानि आङो दा गोसारनायखौ जेबो मिथिया, बबेनिफ्राय ओंखारबोदों भिडिअ क्लिप्सआहाय। दा बिनि सायाव आरो जोङो बुंनानै जेबो खालामनो हाया, खारन मिथिखानायफ्रासो मावो नङा होनबा। एकदम माने खम बैसोनि नंथारा, माने 18नि सायाव थाङोबाथाय आरो बुजिबाय नङा होनबा। आरो हौवायाबोथ' आरो मिथिनानैसो मावखायोना, मिथियैया मावा। मानसिफोरा एक्सुवेलि माहाय मोनो थाखा मिथिया ना। जोंफोर माने एकदम हाजिरा खामला मावबाबो माने फैसाखौनो सोलिनो जोङो मोना। एक्सुवेलि मानसिफोरा माबायदि माने गोजोननोबो माने एभेलेबेल रां मोनो, माहाय मोनो बुंनो हाला आरोना। थ' माथो बुंबावनो बिनि सायावहाय, आङो एसे नोंथांमोननि इन्ट्र' लागायनानै होखादों। बेबायदि जाथाया दिनैनिल' नङा, थ' मा बुंबावनो आरो दा ना। थ' मिथिखानायफ्रासो मावो, आङो बेखौसो बुंनो सानो। आरो जोङो मोजां जानानै थानाया गावनि सायावसो, बेखौ बुंनानै रावबो जेबो खालामनो हायाना। थ' बेखायनो आङो बारा बुंबाय थानो सानाखै। जोंनियाव बेबायदिया जागासिनो दङ आरो हमजानायखौ जोङो गाज्रि मोनाखै। थ' हमनो हायोब्लाथ' मोजां ना, नाथाय दिनै हमगोन आरो गाबोननो बेबायदि आरोबाव भिडिअ नुफिनलायगोन। दा बेसो, दा गोलाव खालामनो सानाखै रायजोफोर, आङो एसे बे भिडिअखौनो लानानै फैनाय जाबाय। जोंनियाव बेबायदि भिडिअसफ्रा माने फैबायानो थायो, जाफ्लेबाय थायो, माथो बुंनो आरोना। थ' गोलाव खालामनो सानाखै, बेबायदि सहस नङा ना। थ' माने सानै सानै मोनसे बिसनायाव
आसरित जाथाय मा बुंनो आरोना थ' माने पुरा गोजोननाय बायदि मोनखादों आरोना थ' गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय।